이씨 두발라 패태 아래 오네 고라비는 인저 감는 왜 지금 그 그바이면 석항이야 으씨 알아. 어이 부산에서 가봐 오네 아, 하바이 하바이 헬로 라이즈फोर दा आङो ओरैबायदि जिबौ नुदों ओरैबायदि बिस गोनां बे जिबौआ ओमफ्राय जोंनि इण्डियान एम्बौ बे जिबौआ बे जिबौखौ चाइनायावसो मोनो जाहैदों ओमफ्राय ओरैबायदि बिस गोनां बे जिबौआ दा बेयाव सान्दुं सायदोंमोन नुदोंमोन आं ओमफ्राय गुदुङाव हाबना दङ ओमफ्राय आं दा फरेस्टनोबो खबर होबाय फैगासिनो दंना बिथांमोना नायलांबाय थादो जावनांसिगोनसो आं गुदुंखौ देखायहैनि ओमफ्राय भिडिअबो खेबदोंमोन आं ससे नुगोन नुवा नुदों आरो सिनायस्लाबाखै चाइनानि जिबौ गोजां सिथेवलायसोला नुलानो दाख्लैबो दंमोन इयो दिनैबो दंमोन बिलाय नुबाय माथो नुमानो मिथियो एनै फाख्राख्रानो चाइनानिनो बे जिबौआ खर'आव हनै लंबायबाय सोलास्लिबलायदों नैयावहाय अन्थाइ माथेना दोनदों आं नै माथो नुवाखिसै नामा नैबेनो नैबे अन्थाइ फिसा माथेनाया बिदि माथेना दोनदों आं बेयाव सान्दुं सायगासिनो दङ माने सामफ्रामबो ओंखारो बे जिबौआ ओमफ्राय जोंनि इण्डियानि एम्बौ जाहैदों एकदम आउट कान्ट्रिनिसोबाव देन्जार बिस दं खिन्थु बे जिबौआ दा जिबौ ओंखारनाय बोथोर जाबाय नालाय बेबायदि जिबौखौ बे नैबेयावहाय मेल्ला नुलाबायो आरो नायलांबाय थादो नेनानैहाय दा बिथांमोना फैग्रोथोंसै दा सारमोना सफैजोबबाय नै जिबौखौ नायहैनो थाखाय दा नायहैनोसै आरो गुदुङाव हाबना दं नालाय जावनांसिगोनसै एसे ओमफ्राय जुदि गावखौ आघात होदों खावलायदों होमबा हले बे मागोन आरो नुखाबायबो जिबौखौबो ओरैसो खारलांखागोन इयो ओंखारलाबो बस्थाखौनो सादो नाङाला थोआव हाबनायनि बस्थायाव औ ओमफ्राय एरखारदो थ्रोब जावगासिनो दं आरो सारमोननानै नुखाबाय जिबौआबो मोखां दंखायो बस्थाखौनो साखादो आराम हाबमोखा बस्थायावहाय डाइरेक्ट दाननो हागौ ना ओरैहाय खारलाङैनो ना सिंगि हमनो नागिरनाय बादि खालामथारसैना आरो माबानै बे खाथियाव मोनबा आखाइखौ खाथियाव लाथारनाङालै साबखाङो नामा साबखाङो रागो खराखा बुस्थुआनो खराखा सिंनिफ्राय साबखां हाया र' बाहेरावसो थननानै थायोबा साबखां हायोब्रा नुदों माबा एसे जिबौ हमना लांग्राफ्रा ओरै गैया नामारा बङाइगावसो दङ एफा गोजान दा खारंफोरबालाय बोरै गुनाया दे मामा बानायग्रोदो गना नुनालाय थननानै दं हनै गुदुं सिङाव नुना केमेराजों नुना खायवनायसो ओइ खायवबाय खायवबाय आरे नै खायवनायसो दि बस्थाया सादं नै ओंखारनायसै गनखौ ओरै माबाथ' एसे गिदिरलै नानि खाथियाव बस्थाखौ आराम सानानैहाय होयनला ओंखारनाय खोमा बिदि थुबा बोथेनो हागोनसै हानांगौथ' ने फुनाया गुसुं जाबायलै नै खेबसेनो गोलावसो नांगौमोन बै नैबेयाव साहरदो हाबनानै थान्दा थागोन नैबे बस्थायाव हाबगोन इयो आरामनो गाहायथिं हा होथेनांगोन बस्थाखौ ओरै हा होनानै मिसासै नुनाय नंला दां डाइरेक्ट बस्थायावसो सोसिगोन नै
사이즈 그냐고니. 사이जों थुथेनांगौमोन 사이즈 얼마나 투투를 말아 돼 투투래. 무라고 치대. 사파 보이고 사파. ओरै ओरै थुथेनांगौमोन साइडजोंहाय नङाब्ला खनाजोंसो ब्लेड थांगोन इयो 사이사도 이 코나지 맨 투투. 헬로. 맞아 그. 나온냐? 하야 도나? 내 시험하고 나오는 거 맞아 그 말아이래야부 마야부. ससे हाबलांबायथाय आराम बोखारनो हाबाय 잠깐. 이리 너처럼 해 가시고. 어이, 바로 곱내 자카이나. खानाखै नामा 육초수 한 거다. सिगिनायाव रें जाथारलै फुफा होनथारो गिदिरद्राय ओंखारनांगौ एसे दाबो आङो. गोगोम नुदों माथो हनै बोरैथो खर'आ बोरैथो इब्रिगासिनो दङ खर'आ बोरैथो इंब्रायगासिनो फिदिंगासिनो सिस्टेम मारिना दङ बिथिंनिफ्रायसो थुहरनो मोनांगौमोन बिथिंनिफ्राय गन्दो नामा? गन्दोबा साबसिन जागोन इस थुबाला फेथे आरे हनै नै खर'आ बेनो एन्जर गाबनाय बायदिसो होखायो होबायमोन साबखांया 알아. ओइ दस्राजोंसो खारबाय हनै 맥원 홀라브라 투시나 버리 bakарबा. ओरै खनाजोंसो हाबबायमोन 왜 비정 탕탕나면 내 코나서 사보이면. 알아. बेखौ थुथे अबेथिं थुथेनो जोङो साबखांबावो 나 बस्थाखौ थुथेनांगोन हनै खर'आ हरैसो नांजोंबायलै 러 허니. हाबाय हाबायलै मोनबाय नुवाखिसैलै रायजोफोर डाइरेक्ट बस्थायावसो सोनांबाय हमग्रा जिनिस गैयाना 누나는 카드. दावखोखाला दायो खाथि माने गुनाजोंनो बोनथेदो नैबे बोनथे एसे गाहायाव बोनथे बेवहाय गाहायावसो खानांगौ मोननै सिथोबखा बेखौ थनदो गुना हरबावनाय थननानै खा गैया बारा नुवाखिसै डाइरेक्ट बस्थायाव सोबायना दा लांसिगोन आरो सानना नङालै ओरै उल्था खालायसै जाबाय बस्थाखौ ओरै मैराय फिननानै ओरै सिख'फिनदो गलाथ' बियो खादो एबार दा खेवहैनायावबो दिगदार जागोन बिदि खानानै गुनाजों जाबाय बारा गेलेजाबाय जोंनाव सोरबा सासे सोरबा माबा जिबौ नुब्ला नैबेखौ लोंनांगौ सासेखौ एक्सपार्ट नैबेखौ जाबायलै औ दे दस्रा जिबौबा एसे माबा जागौमोन बेखौ हगारहैगोन ना मागोन दायो बेखौ दा वाइल्ड माबायाव हैनोसै जोङो ओइ वेलेमाव खाथियावनो दंखायो मानास वाइल्ड दा लांबाय रायजोफोर हमनानै जिबौखौथ' नुवाखिसै डाइरेक्ट बस्थायाव सोनाय जाबायना हमग्रा आइजेंफोरबो गैया जिनिसफोरबो गैया गिनांगौ जायो खराथारनो अरनाया देन्जारथार लानानै थांबाय सारनानै औ दे लांनोसै दा हगारनायावसो मोजां नुहैसिगोन नुयिया औ दा लांफिननायसै आरो सानना माने वेलेमाव हगारहैनायसै आरोखि बेखौहाय औ दे औ दा लानानै थांबाय आरो बिथांमोना बेखौहाय मानास वाइल्डलाइफआव हगारहैनायसै आरो देन्जारनो बे जिबौआ मोजांबो नुनाय जायासै दा हगारनायावसो मोजां नुगौमोन ओमफ्राय आं थांफानाय जाला दा फैफिननो जाला जागोन आंहा गारिबो गैया गारियाबो मेकारनावसो उन्दुनानै दंहैयो बेनोसै रायजोफोर दा बिथांमोना हगारनायाव मोजां नुहैसिगोन